हेलो लोगोफोर खुलुमबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों आंनि बे आरबिटिजि चेनेलावहाय फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। तो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। तो लोगोफोर आङो माखासे ससियेल मिडियाफोरावहाय ओरैबायदि नुदों जे जोंहा बारग' बा एक्स एनडिएफबि बिथांमोनखौहाय गावसिनि माखासे गोसोआव दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे दिनैहाय माने मोनसे हानजायाव जगदान जाहैनाय बा मोनसे हानजायाव बिथांमोनखौ मा होनो जयेन जाहैनायखौहाय जों नुनो मोनदों आरोखि। दा बिथांमोनहा दिनैनि समावहाय मानो जयेन जानो गोनां जाखो आरो बिथांमोनहा दिनै मानो राजनितिकनि लामाखौ संनो गोनां जाखो साननांगौआ बेसो आरोखि। तो लोगोफोर जिखुनुआनो जाया मानो आङो नोंथांमोननो बिथांमोननि जे गावसिनि गोसोनि दुखु दाहा बा माबा मोनसे खुद्रिनाय बा गावसिनि गोसोनि साननायजों माखासे प्रेस मिटनि गेजेरजों बिबुंथि लाखिनायखौ ससे दिन्थिग्रोनो लुबैदों भिडिअ क्लिपनि गेजेरजोंहाय नोंथांमोना बेखौ नायनानै लागोन। एनडिएफबिआ जेन'ब्ला जेबायदि मोनथाय दङमोन बे मोनथायखौ मोननो हायासै प्लास नोङो दैदेनगिरि आरो केडारफ्रा दिनै हाइनान्स नन हाइनान्सआव दं एक्रिसिया दं एक्रिसियाखौबो मोनफुंनो हायासै मैया दाख्लै होदों मैया दाख्लै होनायावबो जेन'ब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै सानैल' थाबाय बाखि डिस्ट्रिक्टआवबो बेफोरबायदिनो सासे सानैल' निजेरलांबाय। दा बेफोरबायदिनो दुखु मोनदों आरो रिहेबिलिटेसन दं बेहायबो दिनै इनकम फेलार जादों माने बेथ' एकदम 100% फेलार। मानो होनोबा खाबु फलानफ्रा दैदेनगिरि जादों जे बेनिखायनो फेलार गावसिनि हाबिलासखौल' सुफुंनो लुबैयो। अब्ला गभर्नमेन्ट जानानै दिनैहाय स्टेटआव मा बिनानै लानो हानो सेन्ट्रेलाव मा बिनानै लाबोनो बिसोरलाय गावसोर जेबायदि बिटिसिनि जे पेकेज बे पेकेजखौ गावसोर राननो मोनबाय बे राननाय पार्सेन्ट हिसाबै गावस्रा गोजोनबाय गावस्रा सेटिसफाइड जाबाय मा होनो बेखौ फिस जाबाय होननानै बुंबाय थादों बे गावसिनि पार्सनेल फेमिलिया फिस जादों खिन्थु रावबो बाहाय सेटिसफाइड नङा रावबो बाहाय सान्ति जायाखै। दा बेनिखायनो जोंनो बे गभर्नमेन्टखौ नाङा आरो जों बिटिआर सोदोबखौनो नाङाखौनो होनखाबाय। फैबाय थानाय समावबो बे बारग' एनडिएफबिफोरनिफ्राय माने बिपिएफआव फैनायनि मोनसे सम्भाबना दंबावो। निस्सय फैगोन जोंथ' रन्जन दैमारि फेक्ट'रि हिसाबैथ' जों फैजोबखाबाय बाखि एसनि दिनैबो दं डि ग्रुपनि दिरेन ग्रुपनि दं दिरेन सारनि ग्रुपनि आरो पि ग्रुपनि दङ फैगोन कन्टेक्ट जानानै दङ खिन्थु समा खोन्थागोन आरोखि समखौ बिथांमोना नेदों। बिथांमोननि देहा सोलेर गासिबो दा इउपिपिएलजों दंथ'यो खिन्थु गोसो गोरबो मेलेम गासिबो बिपिएफजों दङ। दिनै जोङो इउपिपिएलजों जोङो मावबोदोंबो आरो थाबोदोंमोनबो। दिनै जोङो इउपिपिएल बे रलिं गभर्नमेन्टखौ जों मानि थाखाय गारनानै जोङो दिनै बिपिएफआव जगदान जानो जाफैनांदों। दा बेनि खारनानो जाहैबाय जोङो एनडिएफबि हिसाबै नंगौ जोंनि सरकार थानायावनो जोङो गोदाव सोराव जानांदों जोंनि सरकारा जोंखौ नायाखै। दा जोंखौ नायै हिसाबै जोङो नायजाया माजाया जोङो बोरै बिसोरजों सापर्ट जानानै थाबाय थाबावनो होननानै जोङो दिनै बिपिएफ दलाव फैदों। दानि सरकारा जोंखौ नायथारि हिसाबै जोंनो बे सरकारखौ नांला। तो लोगोफोर नोंथांमोना नुनायजों लोगोसे खोनाबायबो बिथांमोना मा फोरमायदों दिनैहाय मिडियानि गेजेरजों बिपिएफ हान्जायाव जयेन जानायनि उनावहाय माने बिथांमोनहा ओरैबायदि माने दानि रुलिं गभर्नमेन्ट जाय इउपिपिएल सरकार बिथांमोननि मावनाय दांनायफोरखौ मोजां मोनैनि थाखाय बा बिथांमोनहा गावसिनि माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ खोनासंजायैनि थाखाय बा बिथांमोना गावसिनि माखासे मोनथायफोरखौ मोननांगौफोरखौ मोनैनि थाखाय दिनैहाय रुलिं गभर्नमेन्ट बा इउपिपिएल सरकारखौ दुखु मोननानै बिपिएफ हान्जायाव जयेन जादों होननानै बिथांमोना मिडियानि गेजेरजों फोरमायनानै लादों नङा होमबा। तो नोंगौ लोगोफोर थारैनो दिनै बिथांमोना दुखु मोनखागोन मानो दुखु मोना नङा होमबा मानो होनबा 34 इयार्स स्ट्रागल खालामनानै बा 34 इयार्स बिथांमोना जाथिनि थाखाय हाग्रा बंग्रा नांबोनानै गोबां सुथुरफोरजों जेन'बा जातिखौ बासायनायनि खामानि मावबोनानै दिनैहाय फैनानै बिथांमोना स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों दिनै गोजोन सुक्तिखौ खालामदोंमोन बा पिस एकर्डखौ खालामदोंमोन। दा बिथांमोना बयबो आसा खालामदोंमोन जे पिस एकर्डनि गेजेरजोंहाय साफ्रोमबो एक्स एनडिएफबि बिथांमोना उदां जाजोबसिगोन जेलनिफ्रायब्लाबो आरो माखासे हाइनान्स नन हाइनान्स केसफ्राबो माने उइद्र' जाजोबसिगोन होननानै नाथाय बिथांमोननि साननाय बायदि मोनसेबो जानायखौ जोंबो नुनो मोनाखै आरो बिथांमोनाबो जानायखौ मोनाखै आरोखि। दा बे हिसाबैनो दिनैहाय माने बिथांमोना दुखु मोननानै दिनै बे
रुलिं गभर्नमेन्टखौ बा इउपिपिएल सरकारखौ जोंनो नांला होननानै बिथांमोना दिनै जोङो जेरैखि जाया बिपिएफ हान्जाखौनो सरकाराव लाबोफिनगोन आरो बिपिएफ हान्जानि सरकाराव फैयोब्ला बे सरकारनि गेजेरजोंनो माखासे जोंनि मावनो गोनां खामानिखौ जों मावनानै लासिगोन बे बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों आरोखि। थ' दुखुनांथावा बेनो लोगोफोर माने दिनैनि समावहाय बुंनो थाङोबा पिस एकर्ड होननाय लोगो लोगो गोजोन सुक्ति नङा होमबा दिनै गोजोन सुक्तिखौ थारैनो जुदि खालामनानै एक्स एनडिएफबि बिथांमोना गोजोनखौ मोनमारदोंमोनब्ला बाहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैयामोन नाथाय बिथांमोनखौ जों दिनैसिमबो नुवाखै जे गोजोनै थानो हानायखौ सोरबाया दिनैसिमबो दासिमबो केसआ दंगासिनो दा बिथांमोना बे केसखौहाय फोजोबनानै लानो दिनैसिम आखायाव थाइसे थाखाबो गैया आरो लोगोसे बिथांमोना केसखौ केसनि थाखाय बिथांमोना कर्टआव थांनानै एटेन्ड जाहैबाय थानांगौ जायो दा गोबां थाखा गारै गारै बिथांमोना गोजान गोजान जायगायाव थांनानै केसनि थाखाय एटेन्ड जाहैनांगौ दा दिनै बेहाय थांनानै एटेन्ड जाहैनोनो सोरनावबा थाइसे थाइनै थाखायानो बिथांमोनाव गैया जायो दा बेयाव मोनसे बिथांमोना गोबां दुखु मोनदों आरो जेलनि खोथाखौथ' रायलायनांगौ गैया होननानैसो आं दिनै सानो मानोना जेलाव जेसेबां दंमोन दिनैसिमबो सासेबो गनो हानायनि राहा लामायावनो फैयाखै बा गवाखै दा बिनि थाखायनो बिथांमोना गोबां दुखु मोनदों जानो हागौ थ' आरो लोगोसे बिथांमोना फोरमायबावदों जे नैबे मोनसे खोथाखौ दा बे खोथायाव खुब इउपिपिएलनि थाखाय दुखुनांथाव बियो मानो होनोबा थांनाय समफोराव एक्स एनडिएफबि बिथांमोना जाय एकर्डखौ खालामदोंमोन बे एकर्ड खालामगिरि बिथांमोनानो बा माने मा होनो सिगनेटरि बिथांमोनानो गासैबो इउपिपिएल हान्जायावनो हाबजोब्बायब्ला बिदिब्ला जोंबो इउपिपिएल हान्जायावनो थानानैहाय माने इउपिपिएल हान्जाखौनो सरकाराव लाबोनोसै जाहाथे बिटिआर एकर्डनि जायफोर दफाफोर दङ बेखौ फारियै मावफुंजानायनि थाखाय बा जाफोर एक्स एनडिएफबिफोरनि मोन्थाय दङ बेफोर मोन्थायखौ मोननायनि थाखाय जोङो बेखौनो मदद होनोसै होननानै बिथांमोना मदद होदोंमोन जाहैबाय आरोखि दा मदद होनायनि गेजेरजोंनो दिनैनि समावहाय माने इउपिपिएलआ सरकारावबो फैनो हादोंमोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरोखि दा नाथाय बिथांमोना सरकाराव फैखांनायनि उनाव गावसिनि जा मोननांगौ बेखौ मोननो हायाखिसै आरो केसबो मोनसे उइथड्र खालामनो हायाखिसै आरो लोगोसे जेलाव थानाय सुबुंफोरखौबो दिनैसिम बख'नो हायाखिसै दा बिनि थाखायनो बिथांमोना दुखु मोननानै दिनै इउपिपिएल सरकारखौ नांथारला जोङो बिपिएफआव जयेन जानानै बिपिएफखौनो सरकाराव लाबोनोसै होननानै बिथांमोना थांखि लादों दा बिथांमोननि थांखिया दिनैनि बिपिएफआव हाबनायनि थांखिया बे आरो लोगोसे बिथांमोना माने बिपिएफ हान्जायाव थानानैनो गावसिनि माखासे मावनांगौ खामानिफोरखौ मावलांनोसै होननानै बिथांमोना बुंदों आरोखि थ' बेबायदि जायोब्ला माने दिनैनि समाव जोङो बुंनो हायो जे इउपिपिएल हान्जाया माने बिराद मा होनो खमायनायनिफ्राय खमायलांनायखौ जों दिनै नुनो मोनदों दिनै सरकाराव थासेयावबो माखासे गोबां मानसिफोरा दिनै मानो बिपिएफखौ होसोदों बा बिपिएफखौ मानो लुबैदों बा बिपिएफ हान्जायाव मानो हाबदों दिनै बिपिएफआ सरकाराव गैया अब्लाबो बिथांमोना दिनै फारि फारि बिपिएफआव फैगासिनो दङ दा जिखुनु जादोआ माने बेखौ नायोब्ला दिनैनि समावहाय बै फैगौ समफोराव माने इउपिपिएल हान्जाया थारैनो देरहालांनो हागोन ना बा थारैनो सरकाराव फैफिननो हागोन ना बेखौ खुब साननो गोनां आरो आं डाउट खालामो आं पार्सनेलि प्रेक्टिकेलि हिसाबै माने बेबायदि जायोब्ला इउपिपिएलआ माने माइनास जालांबाय थायोब्ला माने बियो माब्लाबाबो सरकार सालायफिननो खाबु मोनहैनाय नङा आरो लोगोसे देरहानो हानाय नङा होननानै आं सानो आरोखि थ' लोगोफोर जेन' हक बेनो दुखुनांथाव खोथाया माने जोङो गोजोन एकर्ड होननाय लोगो लोगो माखासे जोंनि एक्स एनडिएफबि बिथांमोना थारैनो सोरबाया उदां अख्राङाव बेरायबाय थादोंब्लाबो बिथांमोना दिनैसिमबो केसआ जोबाखै आरो केस जोबैनि थाखाय बिथांमोना दिनैसिम जानो सुख गैया उन्दुनो सुख गैया बिथांमोना मास हिसाब मान्थलि बिथांमोना केसनि थाखाय सोरबा अरुणाचल सोरबा गुवाहाटि बायदियाव थांनानै एटेन्ड जाहैनो गोनां जायो दा बेनो दुखुनांथावसिन खोथा माने
बिथांमोना मोननांगौ जायफोर एक्स ग्रेसिया दंमोन बेखौबो मोननो हायाखै आरो लोगोसे रिहेबिलिटेसन मोननांगौ दंमोन बिथांमोना बेखौबो मोननो हायाखै आरो जायफोर मुंख्लं न'खरनि 5 लाख मोननो गोनां दंमोन बिथांमोनाबो दिनैसिमबो मोननो हायाखै। दा बेनो लोगोफोर फैबाय थानाय समा मा खिन्थालाङो बेखौ नायलांनोसै। थ' बिदिब्ला भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानला लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नो लुबैबाय। स' थेंक इउ फर वाचिं। जै बर' हारिनि।